हामबाय जोंनि मिडिया रकनो मियावो जे कायसा दुलुमावो जे बुबाग्रानि फटुनो लाथ्रिवै बुबाग्रानि फटुनो सगै बुबाग्रानि मांप्लिनो लाजबां सिंसा खलायै जे बीजेपी कताल रक जे लाजबां सिंसा खलायमानि अब आं व्यक्तिगतभावे काय जोंनि त्रिपुरा थानी उंगै आबनो सेलेंगो आबनो कन्डेम खलायो आबनो जाजागिया उंगै आंनावनि मिडिया दै सानानै मुसुंगो कारण तानि बागै हेंके जे बरक मियावो बुबाग्रानो लाजिमां सिंसा खलायका लाथिरक दिखा बिनि मांप्लिनो अचरायनि मुंगाय चंद्र जमातिया हिने आं खोनाव अचराय बेंगालुरु सिक्यूरिटी गार्ड बुनि जुता दुकाने देबरबो तंथं हेंके आबो मियावो आबो खाय जोंनि टीपीएफ नि जोंनि पातालकन्यानि बदल कताल बीजेपी ओ हाबैनाय आं जे नुगमानि कचाम बीजेपी रक कुनु दिन कुनु नेतृत्वनि ऊपर कुनु नेतानि ऊपर कुनु बुबाग्रानि ऊपर अमतै खलाया बा बीजेपी नि आइडियोलॉजी केर कुनु नेतानो बो लाजिमां सिंसा खलायनानि अमतै कुनु मानिसकता करै किन्तु और टीपीएफ नि इंगय पातालकन्या बीजेपी ओ थांगय आफुरिन सिमी बीजेपी ओ जे जुंग जालंग मानि आफुरिन सिमी बीजेपी ओ बंनि बिसिंग मिस अंडरस्टैंडिंग मानि आं खोनावो विभिन्न सोर्स तुई विभिन्न रिलेवेंट सोर्स तुई आं खोनावो जे पातालकन्या जमातिया बरम गनां सिनी एमपी रेवती त्रिपुरा ताई और वो जे सिनी ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर दारामपद जमातिया बरक पाहारो जदि मीटिंग मिছিল खलायना थांका हंकाय पाब्लिक रक बरक न बादारिवो रिएक्शन दियो तान बागे हंकाय बंनि थानी पाब्लिक रक जेनि त्रिपुरा सारक जे आसामानि बरक मुंसा खलाया खलायमालिया बरंस जे बरक जुंगजाल खलायनाय जे बरक दफानि बुमुंगै लाजिमां सिंसा खलायनाय पन तुई तुई न तमसा सिकारी हाहाय सिक्यूरिटी तुई तुई ओ बुरिमानो प्लांग प्लांग थांमानि बागै ताबु बरक न पंत पाब्लिक रक पाहारो ताकासा देखिनो मिया आं किसा सोर्स तुई खनाका बीजेपी नि बिसिं तुई न बरक पार्टी अफिसा आसुगै बरक सालायका जे इ बुरिमानो जदि पाहारो रहमान बागैसे जुमु लाजिमां सिंसा अब बंनि पार्टी नि पॉलिसी आउन बागै न बंनि पॉलिसी बै बरक चलिनाय बंनि पार्टी नि आइडियोलॉजी बै बरक चलिनाय सिनि पार्टी नि आइडियोलॉजी बै जों चलियो किन्तु ताबो आरो कायसा हायसे जे बरक रक त्रिपुरा राज्यवो जे बरक रक इ हावो जे बरक रक इ दफानि बरक रक न बुबाग्रानो जदि जाया हामिया जुगिया हिनाय नाइसलेवै जदि तंग हंगाय बिनि फटो रंनो सबै तंग हंगा आबो बेलाय दुःखजनक ब्यापार मिया विभिन्न बर आनबो काबै फुन खलायका किन्तु मियावो अब बुबाग्रा क्लियर साइड का बिनि वॉइस मेसेज साइड का बुई जैसा खलाय फानो अबनि कुनु रिएक्शन तारिदि अबनि कुनु पाल्टा जवाब तारिदि अबनि कुनु डैमेजिंग कुनु अबहाय कुनु जात कुनु तासारि नै साइड का आंगर व्यक्तिगत भाबे नुगमानि बुबाग्रानि जे मेसेज बुबाग्रानि ओ जे वानसुगमु आगेबो बन खुमुलुंग दागा चपा खलायपुरु बुनाखा आनो बुदि ताइबो जे आनो डिस्टर्ब खलायनाय रगनो अमति कुनु डिस्टर्ब ताखलायदिनि सामानि दं ठीक अमति हायनो बाक्सा सावो आंबो नुगमानि हेंके व्यक्तिगत भाबे जे जिसु ख्रीष्ट जेसु क्रुसिफाइड उंगन नायफ्रु जिसु ख्रीष्ट जेफ्रु कांटा बुजांना नायफ्रु जे बाराब्बास बरक खामियानो खाय फियब दि जेल दि जिसु ख्रीष्ट नखाय आबो बन क्रुस कांटा बुदि हिमा हाय बुबाग्राबो हायनो जे जिसु ख्रीष्ट जेमन सावो बरक साया सियांगसे आनि बिरुद्धे नांगो हिमा हाय इ बरक रक आनि बिरुद्धे जे नांनाय आनो जे दागा चपा खलायनाय आनि पुतला जे सबै लाजिमां सिंसा खलायनाय बंनो नाकारदि बंनो माब्रिदि बंनो कुनु रिएक्शन ताखलायदि बंनो बुओ तगो ताखलायदि नि सामानि अनेक बरक साव आनो तिनिमु साव तिसुदा आजायलां खादे आबो एमन बाबे बखा कुवार कतर हंकाय आबो जदि ब अमति साया हंकाय तैबो जुं जालंनाय आबोनि बागैनो अमति बखा कुवार कतर फुनुगमानि आबो पार्टी नि बखा कुवार कतर फुनुगमानि बिनि बदल नि बरर बखा कुवार उना नांनाय बिनि बरक बिनि पार्टी नि बरक
जों जे बुबागारना फलो खालायनो बरक जों बो अमति खालायनो जत कबागनानि जराबा के नबो ताबो काखलायनानि जराया ताबो बफा पुंसुया जरावो वा 25 टा नगे एक कान्दी हिनो 25 टा पुंया हंकाय वा बसक कसनबो वा किसा हामियानो बफाग्रि माने हाय ताबो म थासा साबनानि जरावो जतन फाइबानि हि हिमान जरावो जे बरक सान्ताल तंनाय मुन्दा तंनाय लेपचा तंनाय जे बरक रक ताबो सतनामी हि तंनाय सबor हि तंनाय बरक पन्टेसे जुंबो थानसानि मारिवो जुंबो याप्रि गदालनान मुसुङो हिनाय क्लाइ किथि क्लाइ खलाइ तंमान जरावो जे बरक खलाइ का हंकाय आबो बरक बखाबै खलायाना बरक बारां रिजागै दे खलाइका नरक अमति साका हंकाय नरक न अमति उपहारिने हिन्दे साजाका आबो जरासे कक सानाय आवन बागैना बरनि बिसिंति कुनु ताइ रिएक्शन खलायनानि कुरै नेगेटिव कुनु एक्टिविटीज खलायनानि उचिदिया जेनि यांगो अमति कुनु रिएक्शन कुरै किन्तु जे बरक रक अमति खलायनाय बरन तै केबो सकमना नांगया अपनी अपनी से बस सकमा जाब थांनाय आवन बागैना खापानि ताखुक ताइ बुखुकसं जतन बुजियो आं नंनि मीडिया से सानाने मुसुङो नंनि मीडिया नि बिसिंति जत्त बरकनि थाने साना मुसुङो आयांगो किल्ला फाइसिंग दुलुमा फाइसिंग राजानि फुतला सका माने अर सुरमा विधानसभा केन्द्रनि बाइ इलेक्शन न बाबुराम सतनामी न गोबां बुथ बाइ पाइरि सिदिकनि सामानिसे अर बीजेपी पर्यन्त अब खलाइमान चालिया हिनाय बिखुब्द बीजेपी रक तिनि आनि अर फायो आनो फुन खलायो सुं अर वानजि दफानि बरक फानो सुं बीजेपी बुथ दिलिया सुं म थानानो बुथ दिनाय हिसाब अब बुइजे सुं नेगेटिभ खलायो चिनि पजिटिभ अब सुं सावो उ सापे बर हिमाने हाय अभिशाप रिवय नंताकलाय थैदि हंकाय अबसर हुगनि माइमान माहायसे अब आवन बागने ताखुबते बुखुबतों नेगेटिव ने जे पजिटिव खलायनाय चायानो जे चारिटी सानाय हानियानो काहाम खलायनाय अब से लीडरशिप जेबर कसगै तंनाय बन कबागनाय जे कबागनाय अब से लीडरशिप अब से बसं अब से थानसा अब से खातरमानी बुबागरा एमन जेनि बिनि शक्ति बुबागरा एमन बिनि बखा जत्तन तुइदुलै कबागै तंमानि जरावो केबो जदि याप्रि कासले का गाबो गंनि बेपार किन्तु ताबु कबागमान जरावो थानसांमानि जरावो नुं जदि हाइ खलाइ तंहाकाय निनि तालिखा बाइनो आवन बागैनो फाइनै सालो रेक्टिफिकेशन उंजाथुं ताबु नुखा आरो जे चन्द्र जमातियानो आरो बुइनि दफानि बरक खुमत्रां रिवय खोमाला रिवय जयदनि रिवय बन कबागै मतम सुइतलांमानि आबो आंखाय नुबानि मातारबारिवो पुनताना फुरु खुमत्रां निखागाय दाक्ति तांजांमा हे तांजांना आमति से नुक्सिबले आवनि बागैनो जे बरर वाक पुसिवो वाक पुफुंख्लाय मिहिमै चारि खानगाय बन दाक्ति राथाना बागैसे दाक्ति राथारे बन शान्तिर बाजार फांनानै माहायसे ठीक आमति हाय आं नुकजागो जे बरक र निनि दफानि बुबाग्रा न नुंलाजिबां सिंसा खलायका बुइनि दफानि बरर रखायनो बामसावै मतमसु अब तांबा अब हरतासे गिरुख्लाय माने हाय अब ताइसा हर केरोसिन दुख्लाय रिबाने हाय नरक बाय नरक थैलाय दै निमानि अब जदि बुजिया हंकाय बनि तालिका बाय तालिका अब फाइनै सालो बलंनि मयनानो रुतुबुइसे हरि कृष्ण फुरुंगै मथांगै तनिमान हंकाय बलंनि मसानो रमैसे सार्कास मसागै रां आजि तंमान हंकाय ओ चन्द्र जमातिया सं ओ बुबागराना चाया हिनेरे बरक सालचाले बुजिनाय सालचा एमन दिने बुजिवानो जे दिन बताय यगलियानि जराव हंकाय जे दफा बाय ब कबाग जागो ताबो ओ दफा बाय न ब ताबो उस्टानि जाखुरकाय आफरका बखनाय साइजो बा कामना कल्पना जमातियानो सीपीएम नि जे चीफ मिनिस्टर मानिक सरकार ने बिहि बेंगालुरु दे नाकि हैदराबाद तलांगय काहाम कुरुं खलाय तलांगय सारि कानि मा थांनाय हि हिबानि से कुनु मते कष्ट खलाय सारि कानबो कुनु दिन ओ कल्पना जमातिया रिगिनाय सारा सारि कानिया उलतलां थांमानसे कुठिसे तुइ भाइ बले किडनिकल निको कुरिखा पोस्टमार्टम खलायसे सिमालुं तलां बले ओ जिनिस रकी चन्द्र जमातिया पखा आबुनि जवाब ओ जे कल्पना जमातियानि नगो थांगाय न बिनि बिहि बिनि बसारो बिनि बसाइसं काप काबै साबले आबुनो पगै थांगाय साया आबुनि बागै न मायुंनि दाम मायुं सावो कराइनि दाम कराइ सावो आबो सालसा बरनो बुजिथं सालसा बरबो बुजि फाइनाय बुजिथं हुनै न जत्तन आं कबगै आनि कग्न अरन कसार सिनु जत्तन थांसा खलाय तंनाय माने जराव केबो याप्रि ताकासि सातो हामबाय।